एकदम गोरसिकोला जसा फील हुआ Hello. Đây đã được hangsw हमनो थांदों hangsw Hello guys, नै आं आथिनि pre-bwisagu जानो थांदों मा होनो Bodoland University आव pre-bwisagu आरोना देखामेस हाय होन नैलाय बिथांजो pre-bwisagu जानो थांदों मानो लाजिखो जेनेबा अनखाना बैसागु जानो थांग्रा साथा हमलायनाय औ फुल लायाखै ओमफ्राय नोंहा सान्दुं गोसायाव हर बार ऐसा होता है मेरा बहुत अच्छा लगा हाँ लेकिन पूरा मत देना ओके वीडियो मेरा पहला वाला पोर्शन काट देना अच्छा लगा एकदम गोरसिकोला जैसा फील हुआ या हेलो सुकी एक बार 산씨 굿니 나 बैसागुनि सिख्लाफोरा वाव बर' सिख्ला नै बर' सिख्लाफोरा ओरै माखासे फट' खेबजानाय फैदों बिबार बारियाव बाथाब बाथाब इस रास्ते में निकलना चाहिए उधर Pwede mo, natis na palang yung lugar. Isa din mo nga gito. Ano ka ba? Ha? Ayun nila ako. Oh, dia sih sana naik ke? Ya, sih sana sini. ओंखाम जानायलाय फै थाजोबनाय ओंखाम लाइन जाग्रा ओइ मानो ओंखाम जानो नागिरदों ओंखाम जाग्राया हेलो ओंखाम जाग्रा पार्टी रेलगारि पार्टी सिख्लाफ्रा हाग्रा बारियाव फट' शुट खालामदों Lào
बिदिनो गेजेराव